মই মুতি দিছোঁ। এয়া মুতি দিছোঁ মই এনে। আঁঠুকাঢ়। আঁঠুকাঢ়, আঁঠুকাঢ়। थ' लोगोफोर, नैबे गुवार जायगायावहाय मोसौ दोस्लायनो, सानजौफुनि मोसौ दै दौनो होननानै फैदोंमोन। ओमफ्राय नैबे थुरिबारि दै, बैथिंजाय खाथियावनो अरुणाचल हाजो। ओमफ्राय जोंना जाहैबाय गामिया बै नुहुरनाया आंना गामिया। ओमफ्राय नैबे जाहैबाय दैसा दं आरो बेजोंजाय बेवहाय दैसा दङ। दैज्लाङाव माने बिराद गिदिर दै दैयो। दाथ' माने दैया फुरा रानजोब्बाय आरो एसे एसे दङ। आरो जेब्ला मेसेङा माने भर जागोन ना, माने रानलांजोबगोन आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट शेयार खालामनो नागिरदों। भाइराल भिडिअ दे, बयबो सिनायखायो, इउटुबार मैदोम बसुमतारी बिथाङा माने सासे मानसि हमदों। बिथांमोना बांगाल हौवाजों माने सासे बर' हिन्जावा खारदोंमोन आरो बै हौवाखौ मोननो हाबाय। ओमफ्राय एसे पानिसमेन्ट होदों आरो बिथांमोना सोबाला सोबोलि खालामदों। ओमफ्राय थांनाय साननैसो जे माइना बसुमतारी होननाय बर' आइजो, नैबे आब'खौहाय माने जाय गुबुन जाथिफोरखौ रायनायनि थाखाय, एसे बै आदिबासिफोरखौ रायनायनि थाखाय केस होदोंमोन, ओमफ्राय निमाहा बिखांबायमोन। नाथाय मोनसे भाइराल भिडिअ नुदों, सासे क्रियेटरा होदों, आदिबासि क्रियेटरानो दा बिथांनि सावगारियाव माने हासुलादों। नोंथांमोना जोबजासिम नायलां। এছটি দিয়ে বোলে ও ছবিটাৰে হাত কৰি দিয়ে বোলে, গম পাই নে? মই মুতি দিছোঁ। এয়া মুতি দিছোঁ মই। এনেকা এনেকা মুতি দিছোঁ, এনেকা মুতি দিছোঁ। যোনেই নহওক, আদিবাসীক যদি লৈ গালি দিব তে এনেকাই মুতি দিব আৰু ওচৰত পালে ডাইৰেক্ট মুখত মুতি দিম, মা কচম খাইছো। চ' আচ্ছা, বাই বাই। আঁঠুকাঢ়। আঁঠুকাঢ়, আঁঠুকাঢ়। জানি বুজি আনছা নাই এইটো কওক। ৰ জানি বুজি আনছা নাই এইটো কওক। বড় মাইকীক জানি বুজি আনছা নাই এইটো কওক। আনছা নাই? আনছা নাই? আনছা নাই? আনছা না? নেক্সট টাইম এনেকা ভুল কৰিবি নেকি? কৰিবি নেকি? বড়ো মাইকীৰ লগত এনেকা কাম কৰিবি না কি ক? কৰিবি না? কৰিবি নেকি? ক্ষমা খোজা। উঠা, উঠা। চব লেডিছক। কাছ কাছ নহয়। লেডিছক লাইফত নকৰো আৰু। কৰ, কি কি কৰিছিলা তই এইটো ক। ইয়াক আনিছিলো, মোৰ ভুল হ'ল। আৰু বাচ্ছা আছে ইয়াত। লাইফত নকৰো আৰু। কোন মাইকী হয়? বড়ো হয় নহয়? বড়ো হয়। তই ক্ষমা খোজা। মই ছাৰ আৰু নকৰো আৰু মই এনেকুৱা। ক্ষমা খোজা জলদি। খুজিলো, মই ৰাজহুৱা কৰিলো। আৰু নকৰো আৰু কেতিয়াও। জীৱনত কৰিবা আৰু? নকৰো। এই কাম একদম। কৰিবি আৰু বড়ো মাইকীৰ লগত লাইন কৰিবা? বড়ো ছোৱালীৰ লগত লাইন মাৰিবা? মাৰিবা? নামাৰো। তই মিয়া হয় নহয় এইটো ক। মই মিয়া নহয়, অসমীয়া হয়। হা? অসমীয়া। তই অসমীয়া। কি নাম? নিতু আলি। নিজু আলি? নিতু আলি। নিতু আলি, আলি। আলিটো কি- আলি কি? মানুহ হয় তই, হা? হা, অসমীয়া? অসমীয়া মুছলিম হয়। অসমীয়া মুছলিম সুদূৰ ভাই। তাৰপিছত বড়ো মাইকী লাইন কৰিবি আজিৰ পৰা আৰু কৰিবি? কৰিবি না? লাইফত নকৰো আৰু। रायजो राजा नोंथांमोन, ओरै नायनो हागोन नोंथांमोनहा। आङो हमबाय दिनै, आङो बुबायबो, बुबायबो, खिन्थु लाइफआवहाय आरो बर' हिनजावखौ आं देखायगोन, देखायगोन, मिथिबाय? माबा मोनसे आङो होथेनानै होगोन, माने मान सनमाननि खोथा दङ। ओंखायनो आङो हिनजाव मोनसेखौ होथेनानै होगोन, होमब्लाबो नै बिनि मोखांखौ नुगोन। आङो दायो बिसोरखौ आङो बालाजियाव हमनानै लाबोदों। बालाजि माने ओरै बारनानैमोन मोनसे साइडआव एरियासो। माने बुस्थुखौ आं बिसोर सानैखौ नुनाय लोगो लोगोनो आङो हमबाय। मानो होनोबा माने खोथाया जाहैबाय मा, बियो माने जोंनि बर' हिनजावखौ लानानै फैदोंमोन, गथ' गथाय दंखायो। माने र' सालदे, नैबे आर'नाइ ना, नैबे आर'नाइखौ लानानै फैफ्लादोंमोन, जाहाथे बियो आंनि हिनजाव होननाय बायदि। खिन्थु जोङो नायबानो मोनथियो, मानसिफोरखौ जों नायबानो मोनथियो सोर माबायदि मानसि। नैबे आर'नाइखौ बिराद माने बियो नेग्लेक्ट खालामदों। बेखायनो आं होनदों, তই এইটো আৰ'নাইটো নাচাজে ভাই। এইটো আৰ'নাইছে হৈছে যে বড়োৰ, এইটো আৰ'নাই হৈছে বড়োৰ, হয় না? তই মুছলিম হয়, হয় না? তই লবি, সেইটো নহয়। কিন্তু তোৰ বড়ো মাইকী আনি পিনি যে সেই আৰ'নাইটো ডিঙিত লৈ পিনি যে তই লেভেলত মোৰ মাইকী নিচিনা যে আনিবি, তই তোক ধৰাৰ লগে লগে তোক সুধিছিলো না, তোৰ ফোন হয় বুলি সুধিছিল নাই? তই কি কৈছিলা? কি কৈছিলা তই? हा, बौ বুলি কৈছা। माने आंनि बाजै होननानै बुंदोंमोन। बियो थगायदों। हिनजावखौ सोंबा हिनजाव होनो आंनि गुमै होननानै थगायो, मिथिबायना? सानैबो खिलिमिलि। बेवहायनो आङो हमनो मोनबाय जे सानैजों माबा मोनसे गोरोन्थि दङ। दा बेखायनो आङो हमबाय, हमनानैथ' सास्ति होबायानो। नेक्स्ट टाइम तই नेक्स्ट टाइम কৰিবি নেকি এইটো কাম কৰ? हा, दाथ' आं बिसोरखौ हरफाखाया। दायो आंनि बिसिनि बिमा, बिसिनि बिफा लेंहरजोबनानैसो सिजिल खालामनानैसो हरगोन आं बिसोरखौ। थानायाव हर। नङाबा माने थानायाव हरबाय, नङाबा गावनि बिमा बिफा, गावसिनि गामिनि सोर, आं बेखौसो हरगोन माने, बुजिबाय ना? जाबाय। थारैनो नुखाबाय, जिथु फट'गाव सावगारियाव माने हासुलानाय, बेथ' माने बिराद गिदिर गोरोन्थि जादों। बेखौथ' जों एक्सन लाथारनांगोन, नङा होमबा लोगोफोर? बेखौ जों एक्सन लाथारनांगोन। अलरेडि माइना बसुमतारिया निमाहा बिखाबाय, बेयो जाखांबायबो। नाथाय दा नैबे गोदान बहानि आरो बे क्रिएटरा फैलायखो बे गोसोमा बिनि सावगारियाव हासुलायनो, बेनि सायाव जों बयबो एक्सन लानांगोन। बेबायदि अयनाय खालामनाया सासे बर' बिमानि बा बर' आइजोनि सावगारिखौ जुदि बेबायदि हासुलादोंबा बेखौ माइना बसुमतारिया बेसेबां रायदोंमोन, बेसेबां साजा मोननायमोन, बेनिफ्राय आरो बांसिन साजा मोनहोनांगौ बेखौ। आं मैदोममोननिखौ जेबो बुंथ'ला दै, नोंथांमोना बुंहरदो, फोरमायहरदो। नाथाय आं बिनि सायावसो माने मेजर बाथ्राखौ बुंदों आरो मेन बाथ्राखौ आं बुंदों। जिहेथु हासुलानाय बेथ' माने बिराद अपमान खालामनाय जाथारबाय, बिराद अपमान माने बर' बिमाखौ, बर' बिमाल' नङा बियो गासैबो बिमा माहारिखौनो बिराद लाजि फोनांनाय अपमान खालामनाय जाबाय बे सावगारियाव हासुनाया। बेखौ गोख्रैनिफ्राय गोख्रै एक्सन लानांगौ। आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम।